गुबुन हादरनि साइबार सुबुं लांखारनाय नेटवर्कखौ हमदों। नेपालि उन्दै हिन्जावसाखौ रैखा खालामनायजों लोगोसे साथाम दायनिगिरिफोरखौ हमनो हायो एसएसबीआ। ससियेल मिडिया आरो मबाइल गेमिं प्लेटफर्मनि गेजेरजों सासे उन्दै हिन्जावसाखौ फुस्लायनानै नेपाल हादरनिफ्राय गुजरात आरो राजस्थानसिम लांखारनाय मोनसे दाफुंजानाय साइबार सुबुं लांखारनाय नेटवर्कखौ संदानदों। अपारेशन निर्भया मिशननि गेजेरजों फोजोबस्रांनो हायो। अपारेशननि गेजेरजों नेपाल हादरनि सासे उन्दै हिन्जावसाखौ रैखाथि बोखांनो हानाय जादों। अपारेशन खालामनानै सुबुं लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों आरो नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गुबुन दायनिगिरिफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। बे गासै अपारेशना भारत आरो नेपाल हादरनि एजेन्सिफोरा जयै खामानि मावनायजों लोगोसे हादोरनाङारि थाखोआव गोरोबलायनाय संगालि हाबानि मोनसे बिदिन्थि महरै बेरखांदों। मख'नो गोनांदि थांनाय जुन दाननि 5 अक्ट'आव आसामनि दरं जिल्लानि मंगलदैयाव थानाय एसएसबी सेक्टरनि गाहाय मावख'आ खौरां मोनोदि 24 एप्रिल 2022 आव 16 बोसोर बैसोनि नेपालि उन्दै हिन्जावसाया गोमादों होननानै। मंगलदै सेक्टरनि एसएसबी हान्जाया संदाननानै दिनै बोखांनो हाबाय।